जिल्लानि उरियामघाट ओनसोलाव थानाय बड'सा क्लाब आरो के बर' लाइब्रेरिनि बानजायनायाव आरो बे ओनसोलाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद आरो हारिमु आफादनि जथाय हेफाजाबजों खुंनो लानाय रंजालि बैसागु फोरबोआ देग्लाय 25 बोसोर आरो बे 25 बोसोरनि रुफाथि मायथाइ फोरबोखौ फैगौ मे दाननि 12, 13 आरो 15 खालार खालि खुंनो लानाय जों थागथियारि खालामनाय जादोंमोन। नाथाय आथिखालाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय जे दावहा, बे दावहानि थासारिखौ नोजोर बोनानै आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा बयखौबो खावलायदों जे जोङो हादराव बिदि थासारि जानायाव रंजालि बैसागु खुङोबा बा बैसागु फोरबो खुङोबा जों मोजां जानाय नङा। बेनिखायनो बिथाङा बे 10 खालारनिफ्राय जायफ्रा खुंनो गोनां रंजालि बैसागु फोरबो बा बिहु सन्मिलन दंमोन बेखौ दोनथ'नो थाखाय बिथाङा खावलायदों। बिथांनि बे खावलायनायखौ, बिथांनि बे रादाब बिबुंथिनि गेजेरजों फोरमायनायखौ जों मान होनानै जोंनि बड'सा क्लाब आरो के बर' लाइब्रेरि आरो बेनि बर' माहारियारि आफादफोरनि गेजेराव खुंनो लानाय बे रंजालि बैसागु फोरबो रुफाथि मायथाइफोरखौ जोङो बे थासारिखौ नोजोर होनानै दोनथ'नाय जाबाय आरो बेनि थाखाय जों गासैबो रायजो राजानो बे खोथाखौ जों फोरमायनाय जादों। जों फैबाय थानाय समाव बेनि थासारिया गाहाम जायोबा जोङो उननि समाव बेखौ खुंनायनि हाबाफारि लागोन आरो बेनि थाखाय जोङो गाबोन जोंनि बे ओनसोलाव थानाय गासैबो गामिनि दैदेनगिरि बिथांमोन, आफादफोरनि बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै जों बिनि सायाव आरोबाव जों रायजोयैनो फोरमायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय जों जायफोर मददगिरि बिथांनिफ्राय रां राशि बा बायदि बिथिङाव जों मदद लानाय जादोंमोन आरो बे मदद लानाय रां राशिफोरखौ जों गाबोननि गेजेराव रायजो राजानो फोरमायनो नाजागोन आरो जायखिनि रां थागोन बेखौ जोङो जोंनि खुंफुं आफादनि जिहेतु बेंक एकाउन्ट दंखायो, बे एकाउन्टआव जों दोननायनि थांखि दिनै जों लानाय जाबाय आरो जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो जिहेतु जोङो जोंनि बर' माहारियारिनि जे दोरोङारि न' आरो जोंनि जे सायनासालि बा जोंनि आलासि गुबुन गुबुन जोंनि मावनो गोनां इसिङारि बे खामानिफोरखौ जों मावजोबनाय जाबायमोन। बेयावबो गोबां हयथ' खरसा थानो हागौ, बेफोरखौ जों रायजो राजानि गेजेराव गाबोन फोरमायजोबनाय जागोन। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।